जाय बड'लेण्डनि आं बड'लेण्डखौ जोबोर मोजां मोनो आरो जेब्लाबो पुरा सापर्ट खालामबाय थागोन। जेब्लासिम बड'लेण्ड जाया अब्लासिम आं बड'लेण्ड टाइगार इउट्यूब चेनेलनिफ्राय बड'लेण्डखौ जेब्लाबो सापर्ट खालामगोन आरो बड'लेण्डखौ मोजां मोननांगौ, बड'लेण्ड आन्दालनखौ सापर्ट खालामनांगौ होननानै फोसावबाय थागोन। सोरबाबो जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम आरो खाथियाव थानाय घन्टा बेल आइकनखौ प्रेस खालामनानै हो। दिनैनि भिडिअ'आ जाबाय जोबोर दुखुनांथावना जोंनि बर' हारिनि थाखाय। दाख्लै बैसो अबथिरिया जिउ गोमानाय मानगोनां बिथां बुदावला दैमारिनि जा अबथिरिया जिउ गोमालांबाय, बिथांनि जिउ गोमालांनायाव आं बड'लेण्ड टाइगार इउट्यूब चेनेलनिफ्राय दुखु फोरमायो आरो बिथांनि नखरसिमनि बयनिसिमबो आङो दुखु फोरमायनाय थाबाय। जाहाथे बिथांनि जिउआ सोरगोआव आलो गोजोन जायगा मोननो हायो। बिथाङा जाबाय दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारिमोन, सासे जोबोर मोजां मानसिमोन। जोंनि बाथौ धोरोमखौ, बर'फोरनि जा गाहाय धोरोम बाथौ धोरोमखौ फोथांनानै लाखिनायाव, फोसावनायाव जोबोर खस्थ' खालामदोंमोन। दाब दाब जायगायाव बिथाङा बाथौ धोरोमनि बागै फोसावहैदोंमोन। बाथौजोंल' नांजाबना दङमोन, बाथौखौल' जे मोजां मोनदों बे नङा। बिथाङा बर' हारिनि गेजेराव जा बड'लेण्ड बिनाय बेयावबो गोबां सापर्ट खालामदोंमोन। बेनिखायनो आं जोबोद दुखु मोनदों। फिन आं खेबसेबाव गसाइनि सेराव आरज गाबो बिथांखौ जाहाथे जोंनि बर' हारिनि गेजेरावनो आरोबाव फिन जोनोम मोनहोफिनो। बेबो बाथौ धोरोमनि मानसिनि गेजेराव। दुखु मोनदों जोबोर जोंनि बाथौ धोरोमनि मानसिफोरनि थाखाय, बर'फोरनि गाहाय धोरोम जा बाथौ धोरोम बेनि मानसिफोरनि थाखाय बे मोनसे जोबोर खहा होननानै बुंनांगोन। बिथाङा अराय बर' हारिखौ मोजां मोनदोंमोन, सापर्ट खालामदोंमोन। जोबोर दुखुनांथावना। जाहाथे मा खालामनो, बे जाबाय संसारनि नेमखान्थि। जोनोम मोननाय, हाबा जानाय, थैनाय, थांनायफोरा जाबाय गसाइनि लीला। जों बयबो थांनांगोन, सम फैब्ला जों बयबो थांनांगोन। रावबो जाहाथे बे बुहुमाव अराय समनि थाखाय फैयाखै। गासैबो गोजौआव थांनांगोन। जाय जाय जोनोम मोनदों जों गासैबो सायावनो थांफिननांगोन।